Okay, good evening बयनिसिमबो दा जों दङ लाइभ स्ट्रिमाव स' I hope नोंथांमोना बयबो जइन खालामगोन दा बोथोरा एसे अखा हादों एसे बेकग्राउन्डआ एसे अखानि आवाज खोनानो हागौ बाट अब्लाबो दायो नोंथांमोनजों डाइरेक्ट लाइभ फैस्राबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो लाइभआवहाय जइन खालामगोन आरो लाइक खालामगोन कमेन्ट्स खालामगोन एक्सुवेलि बे लाइभआव जोङो जइन जेनोखि जादों बयबो कमेन्ट्स खालामबा कि माने आङो नोंथांमोननो रिप्लाइखौ होनो हागोन आरो मोजां जायो ओरैनोथ' भिडिअआवहाय बिराद कमेन्ट्स खालामो मानसिफ्रा बाट मोनफा मोनफा थानानै कमेन्ट्स रिप्लाइ खालामनायावहाय एसे टाइम लायो मालाबा आरो फनखौ आखायाव लायाथ' दा लाइभआवहाय कमेन्ट्स खालामबा साबसिन एन्सारखौ जों मोननो हागोन आरो जोङो मोजाङै मोजां सावरायनो हागोन दा जों बावहाय लाइभ फैनानै गुबै कारना जाबाय आपकामिं टेट रिजाल्टनि सायाव सावरायगोन जिटिपिसिटि एलपिइउपि आरो बिटिसि फरेस्टनि सायाव सावरायगोन एन्ड आदार्स पस्ट लाइक Gr-3 एन्ड Gr-4आवबो जोङो सावरायगोन आरो अके दा बेखायनो नोंथांमोना बयबो लाइभआव फैनायफोरा कमेन्ट्स खालामनो दाबाव 32 जन नायगासिनो दङ दायो 1 मिनिट जाबाय 40 प्लास जाबाय कमेन्ट्स खालामदो बयबो दा मारै दं कमेन्ट्स खालाम बयबो मा खालामगासिनो दङ मा प्लानिं लादों मा सानदों फार्स्टआवनो फैबाय कमेन्टआ सुरज ब्रह्म बिटिसि Gr-3 Gr-4नि आपडेट गैया नामा ब्र बिनि सायावबो जोङो रायज्लायगासिनो दङ दे एसे थाबावबानो जाबाय सावरायगोन ओमफ्राय मिनिया होनदों आसाम कामान्ड' बेटेलियन प्लिज कामान्ड' बेटेलियना जेबो प्रब्लेम गैया जास्ट दायो दैबानानि थाखाय जेबो रिलिज जाथ'ला दैपेन गयारि अके ब्रादार होनना बुंदों बेनिफ्राय लकिराम दे सावरायदो ब्र होनना बुंदों एन्ड बेनिफ्राय मिस्टार मा होनदों आदार नदिया दिनैसिमबो मानो हाबाखै टेकनिकेलि इसु जादों जानांगौ आरो मा होनो दैबानाबो जाबाय नालाय दा ओरैनोथ' दैबानानि थाखायनो 1 तारिखआव सोदोंमोन ना दा खायसे मानि थाखाय हाबाखै सिगां मोनदोंमोन बा हाबनांगौमोन जुदि सिगां मोनाखैबा हले मोननाय नंखाया जुदि सिगां 9000 मोनदोंबा येस मोननांगौमोन दा बेखौ नायनोबा ब्लगाव थांदो ब्लगाव थांनानै बा डिसि अफिसाव थांनानै रेशन कार्ड लांफा आधार कार्ड लांफा बेंक पासबुक बे मोनथामखौ लांफानानै सार्च खालामनो एक्सुवेलि रेशन कार्डखौ बुंना नायबानो नुखायो आरो नाम्बारखौ जे नोंना प्रब्लेमा मा जादों पेन्डिं बा पेन्डिं देखायो पर्टेलाव ओरैनाव मोनसे पर्टेल थायो बेखौ जानला मोनला लगइन खालामनो हाया मोनसे आइडि थायो बे आइडिखौहाय लानानैसो नायनांगौ अफिसियेलि मानसिफ्रा हायो आरो बड' मटिभेसनेल चेनेलाव बुंदों टेट रिजाल्ट माब्ला होगोन थ' बिनि सायावबो डिसकास खालामगासिनो दङ दे जास्ट दसे थाथ'बाव एन्ड कमेन्ट मा होनो लाइभआवहाय दासो फैहांदों नालाय दा बेखौनो सेम टु सेम कुइसन खालामगोन ना ओंखायनो दसे नेबावसै नेक्स्टआव जों कमेन्टखौ नायोब्ला आं हानायखौ रिप्लाइखौ खालामगासिनो दङ बिटिसि एलपिइउपिनि रिजाल्ट नेगासिनो दं नङा होमबा दानसोरां बर'बो नेदों साहिला बुंदों जों सावरायनायाल' मा जानो ब्र इउथ्सआ सावरायनांगोन इउथ्सआनो देरसिन दाना इउथ्स एन्ड स्टुडेन्टसआनो देरसिन इउथ्सआ एन्ड स्टुडेन्टसआनो सरकारखौ चेन्ज खालामनो हायो स' दा नुवाखै होनबा इण्डियाआवहाय धर्मेन्द्र प्रधानखौ रिजाइन होनाया एडुकेसन मिनिस्टारखौ ना इउथ्सआनो हादोंना स' इउथ्सआनो जुदि ज' जायोब्ला हिलायनो हायो आरो बाट डिसिप्लिनाव थांनांगोन अरुण'दय फैसा हाबाखै होननानै गोबां कमप्लेन फैदों आदसा अरुण'दयाहाय मानो हाबाखै बेखौ आं एसे ब्लगावहाय खबर लागोन र' ओमफ्राय ओरैनोथ' फैसा हाबनांसिगौमोन नङा होमबा खायसे मोनदों खायसे मोनाखै दै खायसे मोनदों खायसे मोनाखै माखासे हाबबाय हाबनायालाय अन्जना बर'आ बुंदों एडिआरिया माला फैगोन आदसा एडिआरिया सेप्तेम्बराव फैगोन सेप्तेम्बर आरो अक्ट'बर एप्लाइ जानानै बिदिनो नभेम्बर डिसेम्बराव एग्जाम जानाय चान्सआ दङ ओमफ्राय मार्चहालागै साख्रि मोननाय चान्सआ दङ एबार बुंदों कि माने सरकारा कि माने 1 बोसोराव फाइनान्सियेल इयार मोनसे थायो नालाय मार्चनिफ्राय लायो नालाय नेक्स्ट मार्चनिफ्राय नेक्स्ट दिनै मार्चसिम लाहैबाय बेयावनो माने साख्रि मोनगोन आरो अक्ट'बराव जानाय चान्सआ दङ येस फंबाय आसाम पुलिसा अक्ट'बराव जानाय चान्सआ दङ ফৰেষ্টৰ এক্সামৰ বিষয়ে আমি অলপ পিছত আলোচনা কৰিম ঠিক আছে তুমি চাই থাকিবা মই আলোচনা কৰি আছোঁ অলপ বেলেগ পষ্ট লৈ পেলাই উদাংশী ৰিমাৰী গুড ইভিনিং এলপি ইউপি তাৰপিছত ফৰেষ্টৰ কথা আমি অলপ পিছত আলোচনা কৰি আছোঁ তোমালোকে অলপ জাষ্ট ৱেইট কৰিবা আসাম ফৰেষ্ট आसाम पुलिसनि एग्जाम जागोन ना खारनाया फिजिकल टेस्ट फार्स्ट जागोन एसआइना खिन्थु एग्जाम जागोन येस एसआइआ फैलाव एग्जाम जाग्रोगोन बाट फरेस्ट कनस्टेबल एन्ड मा होनो आसाम पुलिस कनस्टेबल आसाम पुलिस बेटेलियन
आसाम फरेस्ट AFPF ना आसाम फरेस्ट AFPF आ एखे लानो मोनो मोजां पस्ट बेटेलियन जाहैबाय नालाय बिसोर गासैबो फिजिकेल टेस्ट जागोन SI नि अनगा बाट SI आहाय SI कामान्ड' UB SI बिसोरो एग्जामा कम्बाइन जागोन बिदिनो अक्ट'बर नभेम्बराव जानाय चान्सआ दङ बेनिफ्राय आसाम जब्सआव फरेस्टआव थानायफोरा साख्रि मोननायाव माबाफोर प्रब्लेम आदा आसाम जबाव फरेस्ट एरियायाव थानायफोरा साख्रि मोननायाव माबाफोर प्रब्लेम जागोन नामा मा प्रब्लेम जानो जेबो प्रब्लेम जाया मटिभेसनेला बुंदों जोंना मडार्न हाबदों आदसा खायसे हाबबाय अरेनाव दैया खायसे हाबाखै आरो लाइभआवहाय मानो खम जादों लाइभआवहाय अनलि 72ल' दङ जे ना नटिफिकेसन हराखै नामा ना मा जायगा आं हमनायासै लाइभआ खम जादों दिनै नायनायफोरा लाइभ खम जादों लाइभआव फैयाखै सोर सेन्सास खालामखो सोर सेन्सास सेल्फ सेन्सास फिलआप खालामखो फर्म फिलआप खालामखो कमेन्ट्स खालामसाय सेन्सास इज मस्ट इम्परटेन्ट सेन्सासआ बिराद इम्परटेन्ट सेन्सासआ 10 बोसोरजों खनसे ओंखारो बावहाय मिस्टेक खालामनाङा सेन्सासआव हाबथारनांगोन मोनसे पपुलेसन काउन्ट खालामो नालाय सुबुं सानखो बियो बर'नि 10 बोसोरजों खनसे बाट बे दानि सेन्सासनि जिथु माखासे हिसाब थिसाबखौ लायो बेनो जाहैबाय एस पार सेन्सास अफ 2011 होननाय खोनायोना 2011आव लास्ट सेन्सास जादोंमोन इन्डियायावहाय दा बैजोंनो माखासे हिसाबफोरखौ लायो जेरैहाय एडुकेसन सेक्टराव बेसेबां रेट दङ मेल फिमेल बेसेबां फरायनाय दङ बेनिफ्राय बेसेबां बिजनेसमेन दङ बेसेबां एग्रिकालचार सेक्टराव दङ बेसेबां माने मा धोरोमा बेसेबां पार्सेन्ट दङ बांसिन दङ बे टाइपनि आरो अनेक कास्ट रिलिजन बे टाइपनि गासैबो ओंखारजोबगोन नेक्स्ट लेभेलाव बाट दा जिनिखि सेन्सास जादों बे जास्ट हाउस लिस्टिं जास्ट हाउस हल्ड एन्ड हाउस लिस्टिंल' आरो ओमफ्राय बे सेन्सासखौ दायो अनलाइन सोलिगासिनो दङ बे सेन्सासखौहाय 16 अगस्टसिम खालामनो हागोन गाव सेल्फ सेन्सास जुदि नों खालामाबाबो गावसोरनिफ्रायनो गभमेन्टनिफ्राय फैखागोन दा ट्रेनिं होगासिनो दङ ट्रेनिङा जोबाखै दा लास्ट उइक अगस्टनिफ्रायसो आरो सेप्तेम्बरनिफ्रायसो गामि थांनानै सेन्सास खालामगोन आरो खिन्थु बिनि सिगां नों खालामना दोनखायोबा बै सेन्सास खालामग्राया नोंखौ एप्रुभ खालामनानै नोंनि न'आव फैगोन बेखायनो बै सेन्सास फिलआप खालामनायाव मेप होखादों आरो गामि होखादों आरो लकेसनखौ नायनानै फैगोन आरो आं बेखौ खोन्थाबाय एन्ड बेनिफ्राय आसाम आदसा आसाम जब कुन्जु हेलौ आदा हेलौ मुलुका होनदों तामुलपुराव मेडिकेल कलेज जायगोन थांगासिनो बिनि माबाफोर रिक्रुटमेन्ट फैगोन ना तामुलपुरा फुल फ्लेजेड जाबा DME आन्दाराव पस्ट फैयो दे मेडिकेल कलेजनि पस्टआ जेब्लायबो DME आन्दाराव फैयो NHM आन्दाराव फैया NHM आहाय एक्सट्रा जाहैबाय नालाय DME आनो एग्जाम कन्डाक्ट खालामनानै स्टाफ नार्स हरो टेकनिशियान्स हरो एन्ड नन टेकनिकेल जाबाय नन मेडिकेलानो जाहैबाय टेकनिकेल हरो आरो टेकनिशियान्सफोर सोमखोर बसुमतारिया बुंदों आसाम पुलिस फरेस्ट एग्जाम जाग्रो ना फिजिकेल जाग्रो दाबो कनसेप्ट क्लियार जाया गैयाबा बोरै जागोन बे मोनसे मोजां पइन्ट जुदि नोङो आसाम पुलिस आसाम फरेस्टआव इन्टारभिउ होनो फैदोंबा नोंहा कनसेप्टआ क्लियार जानांगौ येस 100% जानांगोन मानो होनबा होमबासो नोङो इन्टारभिउखौ होनो हागोन ना एग्जाम जाग्रो आसाम पुलिसना आसाम फरेस्टना फार्स्टआव फिजिकेलसो जाग्रोयो दे मृणाली की कॉलेज में बुझी नापालो मैं SMS तो চিনি নাপাওঁ ঠিক আছে SMS নিলিখিবা ডাইৰেক্ট ইংলিছত মাৰিবা টাইপ টু BTC TET LP UP रिजाल्टआ माब्ला फैगोन आदसा बेखौबो सोंगासिनो मस्ट इम्परटेन्ट कन्टेन्ट बियो एकदम बुंगासिनो आङो बारा गोबाव गैला रिजाल्ट ओंखारसिगोन नोंसिना चन्दन बुंदों HSLC पासनि जब फैला नामा ग्रेड 4 आव थागोन HSLCआ एडिआरियाव थागोन मेरला थागोन बाट BTCनिया गैथ'वा अनजुनाया बुंदों साख्रि नागिरे बुरिलांसै आदा मोननो थांला माथो बेथ' नंगौ बैसोआ थांगासिनो दङ बैसोआथ' नेबाय थाया दा मोनायाव एसे बुरिसिनसिगोनलाय नोङो गाबोन बुरिसिनसिगोनलाय थिग बिदिनो मास मोनसे मास मोननै मास मोनथाम बोसोर जालांबाय थाबा ग्रेब बुरिगोन आरो बयबो बोरायगोन दा माथो खालामो सरकारा बेखौ बुजियाखै दाबो बुजिनांगौ एक्सुवेलि ओरैनो इयुथ्सनि बैसो आरो समा थांगारगासिनो दङ एडिआरि 3.0 नि बागै एसे बुंसै आदसा थिग আছে प्रिटिया होनदों दासो फैदों आदसा एडिआरि 3.0 आ फैगोन अलमस्ट पस्टआ 20,000 प्लास फैनो हागौ 20 to 25 थानो हागौ बावहाय अनेक केटेगरिस थागोन ग्रेड 3 ग्रेड 4 थागोन ओमफ्राय 4 ग्रेडआव ओरैबायदि थायो 4 ग्रेडआवहाय ITI थागोन एन्ड नन ITI थागोन आरो एग्जाम्पल इलेक्ट्रिशियान मेकानिकेल बा हयथ' फिटार बे टाइपनि पस्टआ ग्रेड 4 आव HSLC आव 10 HSLC 12 पास बेनिफ्राय क्लास 8 पासआ इलिजिबल जागोन आरो 4 ग्रेड लेभेलाव
एन जुदि ITI गैयाबा आरो सिम्पल नर्मेल ग्रेड 4 आव इलिजिबल जागोन ओमफ्राय जुदि नोङो डिग्री पास बा ग्रेड 4 आव दाना साख्रि मोनला अके आसामा क्लियार जाबाय एन्ड बेनिफ्राय जुदि नोङो 10 पास विथ LMB लाइसेन्स दङबा 10 पास खालामनानै नोङो LMB लाइसेन्स दङबा मा जागोन नोंथांमोना जितु ड्राइभार येस ड्राइभार पोस्टआव इलिजिबल जागोन आरो हा ड्राइभार पोस्टआव खुनु क्लास 10 12 पास खोथा गैया जास्ट मिनिमाम 10 पास खालामनानै लाइसेन्स थानांगोन आरो ड्राइभारा 3rd ग्रेड जब बियो 4th ग्रेड नङा आरो जायफ्रा HS पास जाबाय HS पास जानाय आइडियारियाव डाबल बेनिफिट्स दङ बेनो जाहैबाय HS पास जादोंबा नोङो 4th ग्रेडआवबो मोनसे मोननानै 3rd ग्रेडआवबो मोनगोन एप्लाइ खालामनो खोथाया जाहैबाय HS पासआ 4th ग्रेडआवबो इलिजिबल जायो नालाय माने क्लास 8 निफ्राय HS पाससिमा 4th ग्रेडआव इलिजिबल जायो आरो बेराफारसेथिं 3rd ग्रेडआवबो HS लेभेलनि केटेगरि साख्रि फैयोना बावबो HS पासफोराहाय एप्लाइ खालामनो मोनगोन आरो अके माने बोथ साइड चान्सआ दङ आरो जायफ्रा डिग्री पास केन्डिडेट्स एरियायाव साख्रि लानोबा बियो 4th ग्रेडआव एप्लाइ खालामनो हाया खिन्थु ड्राइभारावबो खालामनो हागोन लाइसेन्स दङबा ओमफ्राय HS पासनि पोस्टआ बेयावबो खालामनो हागोन लोगोसे डिग्रीयावबो खालामनो हागोन आरो माने डिग्री पासआ चान्सआ बारासिन जायो आरो नाथाय पोस्टआ एकदम खम फैयो बे जाबाय आरो जायफ्रा डिग्री पास खालामनानै साइन्स दङ बा बेलेग डिप्ल'मा दङ थ' बिसोरना साइन्सना एसे काट अफआ एक्सट्रा थाङो आरो माने खमावनो साख्रि मोनो 100 काट अफ थांबा बिसोरना 95 96 आव मोनगोन आरो थ' बेखौ आं खोन्थाबाय क्लियार जाबायना आरो बियो ADRE-खौहाय दायथ' लादों आसाम स्पेसियेल टास्क फर्सआ दायथ' लादों ADRE-खौ लाफानानै जेसेबांनाखि 2 लाख साख्रि होगोन आसाम स्टेटआव 5 बोसोराव बेखौहाय आसाम स्पेसियेल टास्क फर्सआ खामानि मावगासिनो दङ आरो बै आसाम स्पेसियेल टास्क फर्सआ CM बुंनाय बादिब्ला मिशनखौ लाफागोन पाब्लिक सेक्टर इउनिट PHE-खौबो लाफागोन रेगुलारखौ लाफानानैसो 2 लाख साख्रि आरो बै 2 लाख साख्रिया इंक्लुडिं 6 शिड्यूल डेट मिन्स मा BTC थाबाय डिमासा थाबाय कार्बि आंलं थाबाय बैखौ मोनथाम काउन्सिलखौ लाफानानै 2 लाख साख्रि होगोन दा बेखायनो BTC-आ साख्रिखौ होनो हाथ'वाखै माने बै आसाम स्पेसियेल टास्क फर्सआ रिपर्ट लागासिनो दङथ' बैसोर डिक्लार जितु माने एफार्मेसन मोनबासो आसामा हरबासो BTC-आबो होनो हागोन खारन BTC-आ मोनसे काउन्सिल फाइनेन्स पावार गैया बेटनखौहाय होयो आसामासो होयो दा बेखायनो दासिमबो साख्रिखौ होनो हायाखै दा बेखायनो ADRE-आ सेप्टेम्बराव ओंखारखागोन बे सियरखा ओमफ्राय दा जोङो BTC-निखौ जों सावरायनोसै अके कुनजुआ बुंदों आसाम स्पेसियेल टेटनि रिजाल्टआ माबा ओंखारगोन बायदि दा आसाम स्पेसियेल टेटनि रिजाल्टआ बे लास्ट उइकआव ओंखारनो हागौ आगस्टआवहाय ओंखारनो हागौ हयथ' गेजेरावबो ओंखारनो हागौ दा दैबाना फ्लाद जादोंना बेनि थाखायनो एसे गासैबो बुस्थुआ जिनिसा लेट जासिगोन आसाम स्टेटना बाट BTC-ना जेबो प्रब्लेम जाया बिनिफ्राय अखा फैनायखाय खम लाइभआव आदसा अखा हादों ना आदसा अखा हादोंथ' आरोना आंनावबो अखा हादों पपुलेसन सेन्सासआ फेब्रुवारि 2027आवसो येस बे नोंखौ आं बुंखादों कि माने पपुलेसन सेन्सासआ माने जिनिसा जाहैबाय दायो जास्ट हाउस होल्ड लिस्टिं नालाय बै हाउस लिस्टिंआवनो न'खराव साबेसे मेम्बार्स दङ बेखौ होफानांगोन आरो अट'मेटिकेलि माने बेयो काउन्ट जाहैखाबाय गोजौआव के जोंनि हादराव बेसेबां खौथि 140 खौथिनि बारा जासिनो एबारो 140 खौथि होननाय खोनायो नालाय 140 crores पपुलेसन दङ ना बिदि होनो नालाय दा बै सेन्सासआ 2011खौसो लायो अब्ला अलरेडि माने बै दा हाउस लिस्टिंआवहाय बेसेबां मेम्बार्स दङ 7 जन बा 8 जन बे अलरेडि हाबफैखाबाय जेब्ला फेब्रुवारियाव सेकेन्ड फेज फैगोन दाथ' फार्स्ट फेज जागासिनो दङ बै समाव जेब्ला एनुमेरेटर्स फैगोन ना एनुमेरेटर्स जेनोखि सार्भे खालामग्रा सेन्सास लिरग्रा बैसोरो साफा मेम्बारखौ सासे बेसेबां फरायनाय बेसेबां बैसो बेसेबां मा दं मा गैया बेखौहाय फुरा लिस्टिं खालामजोबगोन आरो साफानो पर्टेलाव सोगोन आरो दा जास्ट रेन्डमलि नर्मेलिसो मेम्बार्सखौ होदों आरो थिगासे गासैबो क्लियार जाबायना एन्ड बेनिफ्राय BTC फरेस्टआ बुकिं जाबाय नामा आदा बेखौथ' आं मिन्थिया एन्ड बेनिफ्राय गामियाव फैबा खालामसै अके बिदिबो हायो जेबो नङा सेल्फ सेन्सास खालामाबाबो उनाव खालामफैखागोन प्रब्लेम गैया जुदि सेल्फ सेन्सास खालामबा एनुमेरेटर्स थायोना बिसोरनाव पर्टेलाव नुजाहैगोन आरो जेरै जोंनावहाय PMYJ सेन्सास खालामनायफोरा अफिसाव नुजाफैयोमोन ना जेरैहाय सेल्फ सार्भे खालामना लादोंमोन ना बै समावहाय बेखौ जोङो हमना ला चेकार होनना बुङोमोन आरो अफिसियेल वार्डआवहाय चेकार ब्लकनिखौ आरो बे चेकारफ्रा एप्रुभ खालामबासो नोंना पर्टेलाव पेन्डिं थानाया एप्रुभ जागोन आरो
माने सार्भे जागोन थिग बेबादिनो सेन्सासाबो बेनो आरो दा फैबाय शिबसागराव गोबां दैबाना जादों सोरनाबाथ' डकुमेन्टआनो दैबानाजोंहाय बेथ' बे शिबसागराव फ्लाद जादों अके बे जादों येस बाट बिदि जाबाय थायोबा गासैबो एसे बेक जागोन आरो जिनिसफ्रा स्पेसियेलि बे डिस्ट्रिक्ट मोननै सराइदेवजों शिबसागरा एसे डिले जागोन आरो जेरैहाय दायो बिथांमोना सेन्सासा जायाखै दा जाथ'वाखै आरो बे मोननै डिस्ट्रिक्टआ जाथ'वाखै राहुला बुंदों एल पि इउ पि मेरिट लिस्टआ माला बेखौ बुंगासिनो दङ जास्ट आङो लास्टाव बुंगोन एसे मानसिफ्रा जइन जाबावदों लाइफआवहाय खम जादों एसे दायो बे कुइसना सेम टु सेम फैगासिनो दङ जेस बसुमतारी बुंदों आदा अरुण'दय गोदान एप्लाइ जादों नामा खोनादों 10 आगष्टनिफ्राय ब्लकआव मावगोन होनना बिदि पारमिसन दा गैथ'वा अरुण'दय बिदि पारमिसन दा गैथ'वा माने गोदान जायोबा 4.0 जायो बाट बहाबा जुदि स्पेसियेल खथा थायोबा लाइक डिसिआ सोनानै माखासे एलिजिबोल खथा थायो जुदि थायोबा हागोन खिन्थु दा अफिसियेलि बिदि नटिफिकेसन अर्डारथ' जों नुवाखै एदि अरुण'दय 3.0आ जिनिखि सिगां जालांखाबाय आरो अरुण'दय 4.0 फैगोन अक्ट'बर नभेम्बराव फैयो बांसिन लन्च खालामो आरो बेफोरबायदि इभेन्ट प्रग्रामफोरखौहाय BTC ফৰেষ্ট গাৰ্ড ৰিজাল্ট কেতিয়া দিব মই অলপ পিছত ডিছকাছ কৰি আছোঁ ইয়াৰ বিষয়ে ঠিক আছে তোমালোকে জাষ্ট চাই থাকিবা গ্ৰেড 3 গ্ৰেড 4 হওক যি হওক আমি অলপ পিছত ডিছকাশ্যন কৰি আছোঁ এতিয়া লাইফৰ 100+ হোৱাই নাই তোমালোকে অলপ শ্বেয়াৰ কৰি দিয়া ঠিক আছে একেই কুৱেশ্যন আহি আছে একেই কুৱেশ্যন আহিব GT PGT হওক যি হওক LP হওক ফৰেষ্ট হওক আমি অলপ পিছত ডিছকাছ কৰি আছোঁ ST स्कलारशिपआ मा जाखो आदा ST स्कलारशिपआ जे फान्ड गैथ'वाना आं खोन्थाखादों सिगां ओंखायनो आं बिनि सायाव भिडिअ खालामाखै सोरबा सोरबा ओरैनो खालामगासिनो होगोन बाट आं खालामथ'वाखै कारन फान्डिं इसु दाखालिसो एमपिआ रेनगोरा बिथाङा एसे रेज खालामदोंमोन भइस होदोंमोन एमपिखौ जोंनो बेखायनो नांगौ जे जोङो दिल्लीयावहाय बुंनो हानाय जानांगोन दा जोंनाव बर' 3 एमपि दङना बिथांमोना बुंनो हानांगोन बुंनांगोन दा जुदि एमपि गैयाब्ला जोंनि गाहायनि खोथाखौ गोजौआव पार्लियामेन्टआव सोर बुंगोन बेखायनो नांगौ जोंनो बर' एमपि आरो गोरोंखौ नांगोन दा जायफ्रा दं बिथांमोना स्मार्ट बयबो क्वालिटि गोनां सोमगोरा बुंदों आसाम पुलिस फरेस्ट भेकेन्सि इंक्रिज जायोबा जोबोद इंक्रिज जागोन ना जाया आं बेखौ बुंनो हाथ'ला दे समजों लोगोसे जालाबायनोबो हागौ BTCनि जबखौ बारा आसा दा खालामना बुंदों सोरबा साना आरो दा बावैनो गावजों गाव थगायलायनायसो खोनाबाय थासिगोन आदसा BTCखौ ट्रास्ट खालामथारला नङा होमबा जोंनि इउथ्सफोरा मानि थाखाय गोबां जाहोन दङ ना चन्दन बसुमतारी बुंदों स्पेशल टेट रिजाल्ट केতিয়া দিব दा फ्लाड जादों ना आसाम स्टेटआव स' बेनि थाखायनो एसे डिले जासिगोन बियो GT PGT বিষয়ে আমি অলপ পিছত ডিছকাছ কৰিম এতিয়া অলপ ৱেইট কৰা BTC LP হওক যি হওক ঠিক আছে एन्ड नेक्स्ट जोंनि BTCआव जेब्लासिम मोनसे गिदिर प्रटेस्ट खालामा दिल्लीनि जान्थार मान्थारनि बायदि अब्लासिम बिदिनो सोलिबाय थागोन होननानै थुलुंगाया बुंदों एक्जेक्टलि ग्रेड 3 ग्रेड 4 जुदि केन्सेल जायोबा BTCआव गोबां इउथ्सफोरा जावरिखांगोन जे उइदाउट रिजन माने दाथ' फाइनाल लिस्टबो ओंखारखायाखै नालाय बेखौथ' इलिगेलाव बुंजाया मानो होनबा साख्रिखौनो होखायाखै दा प्रसेसा पेन्डिंआव दङ स' बेथ' जाखागोन माने डिसिप्लिनाव खालामगोन बयबो बाट बिदि हांगामा खालामनाङा आं रिकुवेस्ट खालामो गासैखौबो कि माने बुख्रुला बुख्रुस बिदि नङा बाट गभर्नमेन्टखौहाय रिकुवेस्ट खालामनांगोन केन्सेल जाबाथ' येस 100% अभियासलि एसे दावराव जाखागोन मानो होनबा एसेबां खस्थ' एप्लाइ खालामनानै IPO दाननानै एग्जाम होदों एग्जाम होनानै रिजाल्ट ओंखारदों रिटेननि रिजाल्टसो दे फाइनाल लिस्ट नङा डिग्री ओंखारबाय HSC ओंखाराखै ग्रेड 4आव 2 पेजेसआव बाइबा टेस्ट लाबाय गोबां खस्थ' खालामबाय बाइबा टेस्ट होबाय स्टुडेन्टसफोरा बेफोरनि रिजाल्टखौ मोननांगोन ओरैनो इउथ्सनि लाइफआ इउथ्सनि स्ट्रागोला फानि नङा माने इजि नङा बेखौ गभर्नमेन्टआ इजि लानो हाया माने गोबां खोथा दङ दा बैफोरनि थाखायनो जन्तर मन्तरावहाय पेपार लिक जाबाय थादोंमोन ना निट एग्जामफोरा बिनि थाखायनो प्रटेस्ट खालामनानै हाइ रिजाइन होबाय नङा होमबा इडुकेसन मिनिस्टारखौहाय थिग बेबादिनो BTCआवबो मोनसे टाइमावहाय जुदि केन्सेलेसन नटिस होयोबा डाइरेक्ट उइदाउट एनि रिजन एसे प्रब्लेम जागोन बादिखौ आं नुहुरदों आरो नायनोसै बै समाव मा जायो साहिल बुरानदों सोरबा RRB ग्रुप D एग्जाम होगोन नामा होननानै एन्ड बिबुंसारा बुंदों BTC थार्ड ग्रेड प्रग्रेस रिजाल्ट लागि होनना बुंदों एन्ड नेक्स्ट आदा आनएमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ एक्सपायार जाबाय बेखौ खालामना लादो बेखौ खालामना लाखानांगौ एक्सपायार जाबायबा खालामना ला गोदान खालामना लादो प्रब्लेम गैया जेबो कमेन्ट्सथ' सेम आहि আছে न नेट प्रब्लेम आंना मोजां खोनायासै आदसा लाल मुसाहारिया
नेक्स्टआव फैबाय जोङो कमेन्ट्सआ फैबाय थादों दे कमेन्ट्सखौ हरबाय था आं कमेन्टखौ नायनायनो बुंदों आं लास्टआव BTC स्पेशल टेट आसाम स्पेशल टेट BTC थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि सायाव इभेन काट अफनि सायावबो जों डिसकास खालामो लास्ट प्रसेसथिंहाय LP UP যিটো সবাই কমেণ্টছ কৰি আছে ন ঠিক আছে মই অলপ পিছত কৈ আছোঁ জাষ্ট ৰকিবা আজিতো একদম ফ্ৰী আছোঁ মই ঠিক আছে আমি এতিয়া পুৰা ডিছকাছ কৰি যায়ে থাকিম BTC Gr-3 Gr-4 रिजाल्टखौ खेबसे मेमोरेन्डाम होबावदो पास जाग्राफोरा मा होनो CSB आ एक्चुअली दायो फरेस्टआवसो खामानि मावगासिनो दंगोन बिसोरो माने फरेस्टखौ लादों नालाय इन्टारभिउहाय थ' बिनि एग्जाम होनांगौ दङ ओंखायनो आं दा थांसै ब्र मोनसे कुइसन बाव आर्मिनि फैथ'वा नामा 10 पास अनलि आर्मिया दाख्लै बावसो आर्मिबो एग्जाम जादोंमोन ना फिजिकेल जादों जायगा आं गोसोआव गैला दाख्लै बावसो रिटेन क्लियार खालामदोंमोन फिजिकेल जानानै मेडिकेल लानानैसो एपइन्टमेन्ट होनानै 6 मान्थजों खनसे फैगोन नेक्स्ट इयाराव हयथ' लास्ट एन्डिं इयाराव फैनो हागौ दै आग्निबिर इण्डियान आर्मिथ' नंला दानिया आग्निबिर 4 इयार्स साख्रि मावनो हायो 4 इयार्स कन्ट्रेक्चुवेल आरो खाफालाव दङबा बेनिफ्राय जुदि 50% बा हयथ' 25% रेगुलार खालामबा मोजां आरो एस ब्रह्म नोंनि भइसखौ जोबोर मोजां खोनायो आदा थेंक इउ स' माच नायबाय था फैलायबाय आदा होनना बुंदों इउआ अर्जुन टक GTP आदसा GTP লাগে न एडिआरियाव ग्रेजुवेट पस्टआ मोजां दङ लास्ट होनोबा PNRDआवहाय एसिस्टेन्ट भिडिअसिम मोनहैगोन ग्राम सेबक एसिस्टेन्ट भिडिअ सेक्सन एसिस्टेन्ट बेनिफ्राय जुनियर एसिस्टेन्ट LDA LD मेरला दङ मा पस्टखौ बुंनांगौ अनेकथा दङ आरो ना एकाउन्टेन्ट थाबाय जुनियर एकाउन्टेन्ट थाबाय बिदि आरो खिन्थु सिनियर एकाउन्टेन्ट मोननाय नङा एकाउन्ट एसिस्टेन्ट अफिसारफ्रा एपिसआव फैबाय आवफ्रा एकाउन्ट एसिस्टेन्ट अफिसारफ्रा फरेस्टारना मा जाखो उइकआवनो होगोन रिजाल्टखौ होननाया जेबो खबरानो गैया ना मारै जानो बेखौ जों सावरायनोसै दसे उनाव डिमिनि फर ग्रेड जबा मा मावनांगौ आदा डिमिनि फर ग्रेडआवहाय सोरबा वार्ड बय थाबाय वार्ड गार्ल थाबाय पियन थाबाय सकेदार थाबाय सुइपार थाबाय बेनोसै फर ग्रेडनि खामानि मावनांगौ आरो जगार खालामग्रा जगार होग्रा पियनफोरबा फाइल बायदिसिना नायग्रा ग्रेड 4आ जाहैबाय ओभारअल माल्टिटास्क ग्रेड 4 जाहैबाय ग्रेड 4 स्टाफआ जाहैबाय सोरबा MTS टाइपनि नों मालाबा साबलायनांगोन मालाबा खामानि मावनांगोन बै जेनोखि मेडिकेलाव मा सोलियो बे आरो खिन्थु सुइपारखा बे साफा खालामग्रा वार्ड बाय वार्ड गार्ल एटेन्डेन्टबो थायो चलो ठीक है हम अभी डिस्कस एरिया ना बेनो जाहैबाय फरेस्टनि सायाव गोबां नेबाय नङा होमबा लाइभआव बिराद खम जादों दिनै अखा हादोंगोन आंनावबो दा अखा हागासिनो दङ दा जोङो फरेस्टनि सायाव फैबाय दै फरेस्ट माने सोर पास खालामदों दा कमेन्ट्स खालामदो BTC फरेस्टआवहाय टटेल एप्लाइ खालामदोंमोन 52,200 बेसेबांबा आं एक्जेक्टलि राउन्ड फिगार गोसोआ गैला जास्ट एप्रक्सिमेटलि 52,000आ एप्लाइ खालामदों आरो BTCखौथ' फोथायला नङा होमबा बिदि गोबां कमेन्ट्स फैदों BTCखौ जेबो फोथायनो हाला होननानै थांनाय बारावबो नुबाय आरो गोदोबो नुखादों आरो दाबो नुदों नालाय दा कमेन्ट्सआ बिदि फैदों आरो ना कमेन्ट्स फैनायखौ आं खोन्थादों रावबो फोथायला होननानै मानसिफ्रा मोना माया होनखानानै खायसे एप्लाइल' खालामबाय इन्टारभिउखौनो हैयासै नाथाय हैनांगौमोन गोबां लस जायो बिदि एप्लाइ खालामनानै इन्टारभिउ हैयाबा थ' दा बेखायनो फिजिकेल टेस्टआव ओरैबायदि एबसेन्ट जादों दैलि टारगेट होदोंमोन 3,100 CSBआ फिजिकेल टेस्टखौहाय 16 डेज ना 17 डेज खालामदोंमोन टटेल आरो 6 तारिखनिफ्राय 11 तारिखसिम ग्रेड 1 मोन एन्ड बिनिफ्राय 13निफ्राय 24 जुलाइसिम ग्रेड बेखौथ' मा होनगोन थार्ड ग्रेडमोन आरो गार्ड लेभेलाव टारगेटआ पार डे 3,100 मोन नाथाय CSBनिफ्राय बुंनाय बादिबा प्रेस मिटआव जों खोनानाय बादिब्ला दैलि 1500 1600 हाइस्ट 1800 बिदि जादों नाथाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै एसे बारा जादों मानो होनोबा उदालगुरिनिया सनितपुरजों बिसनाजों हाबबाय नालाय दा बेखायनो उदालगुरिना बारा जादों आरो ফৰেষ্টৰ আমি আলোচনা কৰি আছোঁ এতিয়া বৰ্তমান ফৰেষ্টৰ টোটেল আমাৰ এপ্লাই কৰিছিল আমি দেখা পাইছিলোঁ যে 52,000 সামথিং আছিলে জাষ্ট ধৰক 52 কিন্তু কিছুমান এনেকৈ ভাবিছে কি চাকৰি নাপায় বুলি কিছুমানে এবচেণ্ট কৰিলে ইণ্টাৰভিউ নিদিলে তাৰ কাৰণে অলপ কমিছে টাৰ্গেট আছিল আমাৰ দেখিবলৈ পাইছিলোঁ আমি 3,100 সামথিং পাৰ ডে কিন্তু আমি জানা মতে ফ্ৰেছ মিট দিয়া মতে কৈছে যে মাত্ৰ ডেইলি 1500 বা 1600লৈকে এটেণ্ড হৈছিলে তাৰপিছত ই এটেণ্ড হোৱাৰ মাজত 95 বা 90% পাছ কৰিছে ফিজিকেল টেষ্টটো ক্লিয়াৰ কৰিছে ঠিক আছে
ইয়াৰ কাৰণে টোটেল মোটামুটি আজিলৈকে CSBৰ যিটো চেয়াৰমেন আছিল আমাৰ ডাঙৰদা কৈছে কি মানে টোটেল এপ্ৰক্সিমেটলি 23,000 বথ সাইড এই গাৰ্ড তাৰপিছত গ্ৰেড 1 টো লৈ পেলাই 23,000 কেণ্ডিডেটছে ফিজিকেল টেষ্টটো পাছ কৰি থৈছে बे बाथ्राखौ बुंदों आरो 10,000 टटेल आरो दा बेखाय CSB चेयारमेना बुंदोंमोन फिजिकेल टेस्ट जोबनाय उइदिन 7 डेजनि गेजेराव फिजिकेलनि रिजाल्टखौ होगोन होननानै आरो माने जायफ्रा पास खालामबाय बाट 7 डेज बारलांबाय दा CSB नि खोथा टेक्निकेलि सुबु जादों जानांगौ बेखायनो होआखै बाट आई होप दिस उइकआव फिजिकेल टेस्टनि रिजाल्टखौ होगोन एन्ड बिसोरो बुंनाय बादि स्टेटमेन्ट बुंनाय बादिखौ आं बुंगासिनो दङ बिसोरो एग्जामखौबो थाब लागोन आरो बाइबाखौबो थाब लागोन होनना बुंदों अब्ला एग्जामा बे दानाव दिस मान्थनि एभ्रि सानडेनि डेटखौ नाय होमबा जिनिखि सानडे ना बे मासनि जिनिखि सानडे बेखौ आगष्टनिखौ नायबानो जाबाय खिन्थु 16 आगष्टआव जानाय नङा बिएडनि एन्ट्रेन्स एग्जाम दं होननाय आं खोनादों बड'लेण्ड इउनिभार्सिटिया जागोन बावहायथ' आसाम आं बेखौ नायथ'वाखै जिखुनु 16आवहाय कमेन्ट नुदों आं कि माने एन्ट्रेन्स एग्जाम दङ अब्ला एभ्रि सानडेयाव जागोन आरो होमबा 22 नङाबा 29 आगष्टआवहाय 22 नङाबा 29 आगष्टआव बावहाय रिटेन एग्जामखौ लानो हागौ आरो दा एक्चुअलि आंबो एटेन्ड खालामदोंमोन फरेस्टारावहाय BTC आवहाय बाट फिजिकेलखौथ' आं क्लियार खालामबाय नोंथांमोनाथ' नुखादों आंना जोंना उदालगुरि हिसाबै 11 तारिखआव दङमोन मयो पास करि আহিলো फिजिकेलটো 3 घन्टा লৈছিল মোৰ 3 घन्टा 4 मिनिट ना मा लादों आरो जास्ट 3 घन्टा 4 मिनिट बिदि टाइमनि लादों आरो आंजोंहाय जायनोखि खारफादोंमोन जाय थाफैफादोंमोन गोबां आंनि फलोवार्सफोर दंमोन गोबां गार्लस एन्ड बयस गोबां फलोवार्सफोर दंमोन गोबां मटिभेट खालामना होदों आंखौबो आरो आंबो बिसोरखौ थ' जोंना एसे फिजिकेलाव माने मटिभेट जादों आरो जोंनि ग्रुपआ आरो माने मोजां एन्ड गोबां सापर्ट खालामदों आंखौबो दा फंबाय बिनानाव मोनसिम थेंक्स जासिहरबाय फिजिकेलाव आंखौबो सापर्ट होनायनि थाखाय दा एग्जामनि थाखाय रेडि जादों खिन्थु एग्जामा बहुत हाई काट अफ थांगोन पस्टआ बिराद बहुत खम पस्टआ ओरैबायदि खम बेनो जाहैबाय मात्र 47 ग्रेड 1 आव आरो फरेस्ट गार्डआवहाय 110 टटेल 157 बेखिनि आरो एग्जामा सानदो लास्ट उइक अफ आगस्ट बेनिफ्राय भाइभा टेस्टआ सेप्टेम्बराव सानदो अब्ला अक्ट'बर नभेम्बरावहाय एपइन्टमेन्टखौ मोननो हागौ आरो अक्ट'बर हार्डलि अक्ट'बर दुर्गा फुजानि सिगां दुर्गा पिছৰ আগত এপইণ্টমেণ্টটো আহিব লাগে চাগে ঠিক আছে এইখিনি ক'লোঁ আমি যে BTCৰ যোনটো ফৰেষ্ট আছিলে এক্সাম আমাৰ জাষ্ট এনালাইজ কৰা মতে 22 তাৰিখ নহ'লে 29 তাৰিখ যেন পাইছোঁ তাৰপিছত ভাইভা টেষ্টটো আফটাৰ 10 ডেজ বা 20 দিন পিছত ছেপ্টেম্বৰ মাহত লাষ্ট পালে হ'ব চাগে তাৰপিছত দুৰ্গা পূজা যে আহি আছে 16 তাৰিখত তাৰ আগত এপইণ্টমেণ্টটো পাম বুলি আশা ৰাখিছোঁ যোনে পাছ কৰিব তেওঁলোকৰ কাৰণে बेनो आरो खोथाया 30 आव APSC फरेस्ट रेन्जार एग्जाम आच्छा बेखौ आं मिथिला कमेन्ट फैदों खै घन्टा फोजोबखो आरो आङो 3 आवार्स लादों 3 घन्टा ओमफ्राय ठीक আছে केलेन्डारखौ जों नायबा मिथिगोन एक्चुअलि नोंथांमोना बयबो केलेन्डारखौ नालाय आगष्टनि केलेन्डारखौहाय अके केलेन्डार आंबो नायनो र' केलेन्डारावहाय सानडेखौ जों नायोबा आच्छा 23 जागोन ना 23 नङाबा 30 जागोन आच्छा सानडे आं 22 तारिख सानदोंमोन 22 तारिखआ सेटारडेसो आगष्टआवहाय 60 अके 16आवहाय सानडे गोग्लैगोन 9 तारिखआव सानडे गोग्लैगोन सेकेन्डआव सानडे गोग्लैगोन आरो 23rd सानडे एन्ड 30 स' 30आवहाय रेन्जारनि एग्जाम दं आच्छा बेखौ आं मिथिला दे बे APSC लेभेलनि जाहैसिगोन बे आलदा खोथा खिन्थु 23 नङाबा 30आव चान्स दङ BTC हिसाबै 23 नङाबा 30 आगष्टआव चान्सआ दङ आरो थ' बेखिनि एन्ड हम अभी डिस्कस करेगा कौन सा वाला टेट का अच्छा ठीक है बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय BTC फरेस्ट एग्जाम होनायनि थाखाय थांनाय बारनि सेलारिया बेसेबां हाबदों आदा थांनायनि सेलारिया हाबाखै BTC फरेस्टनिबो हाबाखै BTC सेक्रेटारिनिबो हाबाखै BTC फरेस्टना जास्ट प्रफेसनेल सेलारि 3 मान्थसनि हाबदोंमोन बेनो जाबाय डिपार्टमेन्टनिफ्राय होनाय खिन्थु रेगुलार सेलारि नङा हाबाखै दा हाबोबा खनसेनो 4 लाखसो मोननो हागौ आरो 1 इयारनि बेथनखौहाय नायोबा
ঠিক আছে চবে কমেণ্টছ কৰি আছে BTC TET ঠিক আছে এইটো হ'ল আমাৰ BTC TET অফিচিয়েল ৰিক্ৰুটমেণ্ট নটিফিকেশ্যন আছিলে আৰু मा LPUPनि भेकेन्सिया फैदोंमोन 2025आवनो प्रिभियास गभर्नमेन्टनि आन्डाराव सेकेन्ड फेज बियो फार्स्ट फेजखौथ' हाजार साख्रि लांबाय थांनाय बोसोरनि सरकारा दा बे जाहैबाय बेखौबो बिसोरनो स्क्रुटिनि खालामखादोंमोन ना बहाबा एसेबांबा टाइमावहाय जुलाइ दान 2025आवहाय बा सरकार जेननायलाय गोदान सरकार फैनानै बिसोरबो गोदान सरकाराबो डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामदों आरो खननै खनथाम जाबायगोन डकुमेन्ट्स भेरिफिकेसना दा बे पस्टआ दङ टटेल 984 दा बेनि रिजाल्टआ माब्ला फैगोन कमेन्ट्सखौथ' गोबां खालामदों जोंबो ससियेल मिडिया नुगासिनो दङ आरो बुंगासिनो दङ थाब नांगौ होननानै मानोना मार्च आप खालामनायनि नटिस फैगासिनो दङ BTC आव 3000 सोनि खाथियाव दंगोन टटेल सरि BTC नङा 6 सिडुलावहाय मोनथामजोंहाय 3000 से लिस्ट फैदों BTC आव 1000 खाथियाव दङ बर' मिडियाम मार्च आप जानो गोनां जेराव स्टुडेन्ट्सनि एनरलमेन्टआ 30 स्टुडेन्ट्स खम दङ बिसोरो मार्च आप जागोन बेखौ फैदों नटिसआ नाथाय 6 सिडुलावहाय जागोन ना जाया बेखौ दाखालि BTCनि सोरबा सासे लिडारा बुंदोंमोन BTCआ गावहानो पलिसि दङ होननानै दा बे उननि खोथा जायखिया प्रब्लेमा बेसोखि माने स्कुल खुलिबाय टिचार गैला नांगौसिबां स्टुडेन्ट्सआ खस्थ' मोनगासिनो दङ स' बेखौ सरकारा बुजिनांगौमोन एक्सुवेलि सिगाङावनो बाट बुंदों कि माने कर्ट केस नांदों होननानै कर्ट केस नांदों बेखौ खोनादों निउस नाहोदों होननानै दा निउसफ्रा सोर हमारा बिथांमोनाबो खायसे सिरि दङगोन बाट बे केसआथ' सिगां बोसोराव नांखादोंमोन अबेबा होननानै बुंदों खिन्थु आंनाव एक्जेक्टलि डाटा गैया ओमफ्राय कर्ट केस नांदोंबा इभेन कर्ट केस नांमारदोंब्ला स्टे अर्डार थायोमोन जे एपइन्टमेन्ट लेटारखौ होनो हाया होननानै बाट जों दासिमबो स्टे अर्डारखौ जों नुवाखै যদি সঁচাকৈ কোর্ট কেছ লাগিছে হেঁতেন কি বুলি কয় এইটো এই ষ্টে অৰ্ডাৰ থাকিলে হয় হেঁতেন এতিয়া আমি দেখিবলৈ পোৱা নাই ষ্টে অৰ্ডাৰটো এতিয়া চবে ষ্টে অৰ্ডাৰটো দেখা নাই কাৰণে ট্ৰাষ্ট কৰিব পৰা নাই এইবিলাক কমেণ্টছটো আহি আছে माने स्टे अर्डार थायो आरो कर्टनिफ्राय बेखौ बुंदों बेखौ नुवाखै नालाय दा फोथायनो गोब्राब मोनदों होननानै बुंदों आरो दा बेखौ नायोबा आरो हियारिं दं होननाय खोनादों जेनोखि खोनादोंसो दे आंनाव प्रुफ गैया मोटार प्रुफ নাই জাষ্ট শুনিছোঁ যে হিয়াৰিং আছে বুলি 7 তাৰিখত এইটো যদি সঁচাকৈ হয় তাৰপিছত কিবা এটা আপডেট পজিটিভ আহিব চাগে তাৰপিছত এতিয়া ক'ব গ'লে এনইউছৰ যিমান ষ্টুডেণ্টছ বা কেণ্ডিডেটছ আছে তেওঁলোকৰো মানে চাকৰিটো পাব চাগে दा टेट रिजाल्टखौ जोङो आसा खालामनो हायो टेट रिजाल्टটো এতিয়া আমি কেলেণ্ডাৰ চাবলৈ যাওঁ জাষ্ট কেলেণ্ডাৰটো আমি চাই ল'ম ঠিক আছে জাষ্ট অফিচিয়েল নহয় দেই ডেটটো জাষ্ট কনফাৰ্ম হোৱা নাই অফিচিয়েল নহয় জাষ্ট এনালাইজ কৰি আছোঁ আমি যে বহুত ডিলে হ'ল না বস্তুটো বহুত ডিলে হ'ল ন বহুত লেট যাবাই যদি আগষ্টৰ দানত যদি ৰিজাল্ট আহি যায় ঠিক আছে 24 তাৰিখ 25 আৰু 26 এই তিনিটা দিনত অহা চান্স আছে 24 25 26 আগষ্টआव मेरिट लिस्ट फैनाय चान्सआ दङ एन्ड काट अफ जुदि ক'ব গ'লে যায় काट अफটো एसामिस मिडियाम अलप कम থাকিব লাগে চাগে কাৰণ পোষ্ট অলপ বেছি থাকিব কিন্তু बर' मिडियामनि काट अफ एसे हाई लेभेल थांगोन आरो जास्ट 60 खौ सानना लामसा हा एसामिस मिडियाम मोटामोटी আমাক ইউপি বুলি ক'লে 62 নহলে 63 মান যাব লাগে চাগে আৰু যদি बर' मिडियाम যদি ইউপি বুলি কয় কিমান যাব 64 নহলে 65 মান যাব লাগে চাগে জাষ্ট এনালাইসে কৰিছোঁ কিন্তু কাট অফ এক্সট্ৰাকৈ যাব দেই মেল ফিমেল কাট অফ একে নাথাকে ফিমেলৰ কাট অফ অলপ বেছি যাব লাগে কাৰণ 30% ৰিজাৰ্ভেশ্যন পায়তো 30%ল' চিট মোন नालाय अमेनाहाय 100 जनाव 300 मोन नालाय स' केन्डिडेट्सआ जुदि हिन्जावफोरा बुरजाबा एक्चुअलि टेटआव हिन्जावफोरा बारा थायोथ' काट अफआ एसे हाई लेभेल थाङो हिन्जावफोरा एन्ड बर' मिडियामनि एलपि काट अफ आं बुंला बाट इउपि लेभेलाव 64 बा 65 थानो हागौ आरो बर' मिडियामा खिन्थु एसामिस मिडियामा 62 নহ'ले 63 इउपि लेभेलाव रिजाल्टआ बिदिनो 24 तारिख 25 तारिख 26 तारिखखौ मार्क खालामना लादो बयनिसिम अल द बेस्ट थाबाय 984 पस्टनि थाखाय এইটোৱে যে लास्ट एलपि इउपिर যোনটো डेट फिक्स হোৱা নাই মই জানামতে 5 বছৰ পোৱা মতে 24 25 26 আগষ্ট দানত অহা চান্স আছে বাট নট শিওর সেইখিনি আছিল এলপি2 তাৰপিছত এতিয়া আহিছোঁ আমি জিটি পিজিটি ন সুপাৰ 50টো আমি ইয়াতে দেখি আছোঁ ঠিক আছে সুপাৰ 50 থাকিব এইটো এনাউন্স কৰিলে সুপাৰ 50 বড়োফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ নামৰ যিটো যোৱা বাৰৰ চৰকাৰে মিছনটো আনিছিলে বড়োফা সুপাৰ 50 মিছন বুলি বড়োফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম সুপাৰ 50 बे थाफिनसिगोन खिन्थु सिदा बारायसिगोन 100+ जासिगोन एबार सरकारावहाय थांनाय बारा 50टा सिटमोन नालाय ओमफ्राय BKWSनाबो लुगैदोंमोन नालाय बिथांमोननि थाखायबो सुपार 50 बानायना होदोंमोन आरो एपिसि इउपिसिआव
दा बेवहाय मोनब्रै सेक्टर थागोन APSC UPSC जि थागोन बेनिफ्राय निट थागोन आरो सिदा एबार सरकारना 100+ थागोन दैट इज भेरि गुड जोबोद मोजां बाख्नायगोन आं बेखौ मोजां इनिशिएटिभ থাৰ্ড গ্ৰেড ফ'ৰ্থ গ্ৰেড পেণ্ডিংটো এতিয়া আপডেট অহা নাই এতিয়া মই কৈছোঁ যে CSB বহুত বিজি আছে CSB এতিয়া ফৰেষ্টাৰৰ কাম কৰি আছে চাগে কাৰণ ফিজিকেলটো হৈ গ'ল ফিজিকেল ন তাৰপিছত এক্সাম কণ্ডাক্ট কৰিব লাগে CSBয়ে ন এতিয়া এক্সামটো কোনে দায়িত্ব ল'ব বডলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি নে কক্ৰাঝাৰ ইউনিভাৰ্চিটি ল'ব এইটো গম পোৱা নাই बेखौहाय जेब्ला मिथिगोन अब्ला मोजां जागोन एन्ड बेनिफ्राय এইটো আপোনালোকে ধৰক নৱেম্বৰ ডিচেম্বৰত গ্ৰেড 3 গ্ৰেড 4 টো অহা চান্স আছে গ্ৰেড 4 আৰু গ্ৰেড 3 কিন্তু কেনচেল নহয় কেনচেল হোৱা নাই কেনচেল কৰাও ইমান ইজি নহয় যদি কেনচেল কৰে নহয় ইউথছৰ অলপ কিবা হ'ব লাগে বা হ'ব চাগে পিছত এইটো পিছলৈ আমি আলোচনা কৰিম বিখিনিয়ানে গ্ৰেড 3 গ্ৰেড 4 আজিলৈকে কেনচেল কৰা নাই কেনচেল কৰা ইমান ইজি নহয় CSB ইমান ইজি ল'ব নোৱাৰা কাৰণ ইউথছৰ কথা আছে बेखिनियानो आरो दा बेनो टेटनि थाखाय बयनिसिम अल द बेस्ट थाबाय 24 25 26 आगस्टआवहाय रिजाल्टआ फैनो हागौ मेरिट लिस्टआ एन्ड काट अफआहाय एसे खम थांगोन कारण बांद्राय हाई लेभेलबो थांनाय नङा बांद्राय ल' लेभेलबो थांनाय नङा मानोना आसाम टेटआव खायसे खायसे जइन जानायखाय खायसे खायसे BTC टेटआव लायासिना साख्रिखौ लानाय नंला आरो चलो ठीक है रनिंग सोर्सआहाय ओनलि सेगा आई लाभ सेगा ओनलि 500 थाखायाव मोनो हो आसाम पुलिस खारोबा बा G2 खारोबा फरेस्ट खारोबा जियानो जा आं सेगाखौनो इउज खालामदों गोबां बोसोर जाबाय मथामथि 2010 निफ्रायनो इन्टारभिउ होदोंमोनथ' बेफोरबायदि सेक्टरावहाय आसाम पुलिस इन्डियान आर्मिनिफ्राय सेगा एन्ड बेस्ट सेगा बेस्ट एकदम लाइट जुथा गाननांगौ लाइट सेगा एन्ड बेस्ट लाभ गैया 2000 3000 नि स्पर्ट्सनि गाननानै बाट सेगा इज द बेस्ट सेगा एन्ड बेस्ट सेगा जुथायानो बेस्ट सेगा बाय फंबाय सेगा ओनलि 499 500 थाखायाव मोनगोन LP UP 984 पस्टनि SIO जाखानायसो SIO दंखायो SIO दङ BCDC सेक्रेटारियासो SIO गैयामोन दाहालागै जाबायगोन फरेस्टना दंखायो टेनसन गैया चलो ठीक है आं बेनोमोन दिनैनि लाइभ सेसना ओंखाम जानोसै ना थ' मारै मोनखो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामदो कमेन्ट सेक्सनाव लाइभ नायनानै बोरै मोनखो कमेन्ट्सआव खोन्थाहरदो एन्ड बयनिसिम अल द बेस्ट थाबाय फरेस्टआव मोजां फरायदो आंबो एसे फरायलागासिनो दङ ग्रेड 1 आवहाय थांनाय बारावहाय थांनाय सरकाराव फरेस्टार ग्रेड 1 आवहाय आङो डिसक्वालिफाइड जादों एग्जामावहाय खिन्थु गार्डआव क्लियार खालामदोंमोन थांनाय बारावहाय गार्ड फरेस्ट गार्डआवहाय एग्जामा क्लियारमोन थ' आइ होप एबारबो जाहाथे क्लियार खालामनो हायो इसोरनि अननायाव नोंथांमोना बयबो एसे उइस खालामहरबानो जाबाय दे आंनि थाखायबो सापर्ट होबानो जाबाय फरेस्टनिखौ फरेस्टनिखौहाय जेनुइन होगोन जेनुइन जागोन टेनसन लानाङा एसे पजिटिभाव थाबानो जाबाय कन्फिडेन्सआव थाबानो जाबाय कन्फिडेन्सखौ गारनाङा बिदिबा आफसोस जायो डिमटिभेट जानाङा मोजां हो जेनुइन लाथारनांगौ एक्सेलेन्ट लानानै एक्सेलेन्ट लाथारनांगौ साख्रिखौ कुनु नो कम्प्रमाइज দাদা SMS কওক না SMS কৈছোঁ মই কৈ আছোঁ যে BTC যোনটো টেট আছে ইয়াৰ লগত ৰিজাল্ট আহিব বেছি টাইম নাই এইটো কোৰ্ট কেছ শেষ হোৱাৰ পিছত চব আহি যাব এতিয়া শুনিবলৈ পাইছে যে মানে এইটো মাহত 5 সপ্তাহ হিয়াৰিং আছে বুলি গম পাইছোঁ কিন্তু কোনটো ডেট 7 তাৰিখ না 8 তাৰিখ ক'ব নোৱাৰোঁ মোৰ তাত প্ৰুফ নাই কিন্তু হ'ব তাৰপিছত 984 ভেকেঞ্চিৰ যিটো কি আছিল LP UPৰ এপইণ্টমেণ্টটো বাদ দিয়া ৰিজাল্টটো 24 তাৰিখ 25 তাৰিখ 26 এই তিনিটা ডেটৰ অহা চান্স আছে তাৰপিছত কাট অফ বুলি ক'লে SMS মিডিয়াম UP লেভেলটো 62 নহ'লে 63 মান যাব লাগে মোৰ অনুমান কিন্তু LP টো নাজানো দেই LP টো নাজানো ঠিক আছে এইখিনি আছিল ফৰেষ্টৰ এতিয়া ৰিজাল্টটো অহা নাই এই সপ্তাহতে আহিব চাগে তাৰপিছত এক্সাম কণ্ডাক্ট কৰিব কৰাৰ পিছত ভাইভা টেষ্ট কৰাব তাৰপিছত চাকৰি দিয়া যাব এইখিনি আছিল আমাৰ লাইভ সেশন বেনেমন জিনি লাইভ ষ্ট্ৰীমা আই হোপ नेक्स्टआव नोंथांमोना लाइभआव जइन जागोन एन्ड बेनिफ्राय कमेन्ट्सखौ नोंथांमोना जाहाथे खालामो अके थैंक यू सो मच एन्ड बयनिसिमबो एडभान्स गुड नाइट एन्ड सेन्सासखौ खालामना लादो सेन्सासथ' करि सेन्सास है तरिका सेन्सास येस सेन्सासखौहाय बयबो सेल्फ सेन्सास खालामना ला सबे কৰি ল'ব सेल्फ सेन्सासটো চলি আছে লাষ্ট ডেট 16 তাৰিখ কিন্তু চৰাইদেউ শিৱসাগৰৰ কাৰণে হোৱা নাই ডিউ টু ফ্লাড কণ্ডিশ্যন ঠিক আছে এইখিনি আছিল আমাৰ লাইভ সেশন সেন্সাসটো ইটো ফাইনাল নহয় দেই সেন্সাসটো যেতিয়া 2027 হ'ব ফেব্ৰুৱাৰী মাহতে ফাইনালাইজ হ'ব ইটা জাস্ট হাউস লিস্টিংহে চলি আছে ইয়াত কোনো ৰিলিজন কি ধৰ্ম এইবিলাক দিবা নালাগে মাত্ৰ দিব লাগে যে ঘৰত কি আছে লেট্ৰিন আছে না নাই বা
পানী ৱাটাৰ ফেচিলিটিছ আছে নে নাই, ঘৰটো কেনেকৈ কণ্ডিশ্যন, তেনেকুৱা মাত্ৰ আহিছে। মেম্বাৰ্ছ কেইটা আছে 7টা 8টা এনেকৈ জাষ্ট লিখিব লাগে, কিন্তু এটা এটাকৈ মানে ফিল আপ কৰিব নালাগে যে 5জন আছে, 5জনত কোন কোন আছে, পূজা আছে নে অমুক আছে না চুমি বৰা আছে, এইবিলাক লিখিব নালাগে আৰু জাষ্ট চুমি বৰা এইবিলাক জাষ্ট হেড টু হেড লিখিব। তাৰপিছত কি কৰিছে বা কিমান বয়স এইবিলাক নালাগে, এইটো যেতিয়া 2027 তেতিয়া আহিব।